सासे काउन्सिलनि बिफा जानानै गावनाव दायथ' गैयानो गावनाव पावार गैयानो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै आङो दाख्लै रुनिखातायाव जि जाथाय जानानै थांनाय बे जाथायनि सायावनो आङो फंनैसो खोथा सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, हायोबा शेयार खालामनानै बयनोबो मिथिहो। दा जाथाया बबेनिफ्राय जाजेना बेखौ आङो एसेब्लाबो नोंथांनो बिजिरनानै खोन्थागोन। फैदो अब्ला भिडिअखौ सुरु खालामनोसै। जाथायानो जादों जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंनि आइलेण्ड ओनसोलनि साहा जोबथानाय 6 नाम्बार होननाय हाग्रायाव। दा बे हाग्राया थांनाय लकडाउननिफ्रायनो बेफोरबायदि मानसि हाबनो दानस्रांनायनि थाखाय केस जालायनानै दं। बे लकडाउन समनिफ्रायनो आरो बेयावहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय गोबां दंफांबो गायनाय जाबायमोन। दा बे दंफाङा दंना गैला आङो मिथिया। बे हाया ओरैबायदि गुवार दङ बेयावहाय, बे हाग्रायावहाय सिफायनांगौब्ला गामि दरब्रैसो जागोन। नाथाय बे हाग्राखौहाय हाजारखि मैनि मानसि फैनानै सिफाया मानो मोननाय नङा। मानोना बे हाया सिगांनिफ्रायनो केस दङ। रायजो राजा नोंथांमोन मिथिगौना। बेवहाय सानथालि भाइफोरबो हाबफैदों आरो जोंनि बर' भाइफोरबो सानजा सोनाब राननानै लालायदों होननानैहाय आङो मिथिनो मोन्दों। बे हाखौ हाजारखि जुजि हाजारखि बोलो हो मोननाय नङा रावबो। बिनिखायनो बयखौबो बुङो आङो, जोंनि बर'आनो जा सानथालि आदिबासि भाइफ्रानो जा, बेखौहाय बोलो होनानै लाब गैया, दावराव दावसिल' जागोन। बे हाखौ मोननांगौब्ला बे आइलेण्ड ओनसोलनि सुबुंफोरनोनो थोनाय नङा। बेयावनो गोबां गोदान न'खरफोर दानाय हा गैजारोङि सुबुंफोर दङ। बिनिखायनो गुबुन रायजोनिफ्राय फैनानैहाय बे हाखौ बोलो होफैनायनि लाब गैया। बे जाथाय जानायनि सिगां जोंनि हाग्रा बिफाननि फरेस्ट बिथांमोनखौहाय 6था ना 7था गारि दावखोनायनि नुदोंमोन जोंनि ओनसोलजोंनो। आं मा जादोंसो सानदोंमोन आरो। आङो सानदोंमोन माने बाव मैदेर थाफैग्राखाय माने मैदेरखौ होखारनायनि माबा मोनसे बेबस्था लागोन खोमा, बेनिखायनो सार्भे खालामहैदों। नै बेफोरबायदि सानदोंमोन आं। दाने थुङै अखानायै मिथिबाय, जेब्ला आं काजलगाव हस्पिटालाव दंहैयो अब्ला मिथिबाय रुनिखातायाव नै ओरैबायदि जाथाय जाबाय। ओमफ्राय जाथाया बबेनिफ्राय जागाया बेखौ मिथिया। दायो आङो क्लियारै मिथिबाय, जाथाया नै बिनिफ्रायनो जागायलांदोंमोन आरो। बै बिटिनि टु देवस्रि बारस'ग्रा बिनि आफाङाव लागालागि बेयावनो दङ हाया। बेयाव गिदिर एरिया हाग्रा दङ आरो। बेयाव मैदेरबो थाबखायो सम सम। नोंथांमोना नुबायबो थायो सम सम भिडिअनि गेजेरजों जोंनो दिन्थियोबो। दा बेखायनो आङो बयखौबो बुङो माने बेखौहाय सिफायनो गोसो दाहो। बे हाया गोदोनिफ्रायनो केस जानानै दङ रायजो राजा नोंथांमोन। आरो दावराव जाखांनायनि उनाव जोंनि मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो फरेस्ट बिफाननि EM बिथांमोनखौसो आङो गोसोआव एसे बोरैबा मोन्दों आरो। बिथांमोनखौ मिडियायाव ओरैबायदि खोथा बुंनाय नुदों आङो, आंहा बेयाव जेबो पावार गैया, नांगौ जायोब्ला स्टेटआव लिरनानै हरगोन, नैबेफोरबायदि खोथा बाहायनायखौ नुनो मोन्दों। आंनि बुंनाया बेसो, हाग्रामा महिलारि सारा गावनो बिटिसिनि बिफा होननानै बुंजायो। आरो भानिराम ब्रह्म सार बिथाङा गावनो फरेस्टनि EM, मानो बिसोरनाव पावार गैया जाखो? मोनसे काउन्सिलखौ बेंग्रा बिसोरो, बेयो मानो पावार गैया होननांगौ जाखो? बेबायदि बुंनानैनो पाब्लिकखौहाय माने थगायदांलिबाय थायो आरोखि। फरेस्ट EM चिफ नैबेफोरबायदिनाव पावार गैया जायो? नैबेखौसो आङो सानदों आरो। दाख्लै कारायगावनिफ्रायनो दावराव जाबाथाय इन्टारनेट बन्द' खालामनाय, दावराव जाबाथाय इन्टारनेट बन्द' खालामनाय। दाख्लैबोथ' खालामखालायबाय ना इन्टारनेट। खालामसिन माने मास मोनफाल' गेप थायो अब्लानो इन्टारनेट बन्द' जायो। नैफोरबायदि जाबोगासिनो दं बेवहाय। आरो बिनि गेजेरावबो जोंनि बिटिसिनि बिफायाबो आंनि पावार गैया होननानै बुङो। अब्लालाय मानोथो काउन्सिलनि मानो चिफ जाखो? काउन्सिलनि मानो फरेस्ट EM जाखो? पावार गैयालाय। दा बिथांमोननि आखायावनो दं गासैबो। बिथांमोनानो होबथानो हायो, बिथांमोनानो कन्ट्रल खालामजोबनो हायो। नंगौना नङा? आंनि साननाया नैबेसो आरो। काउन्सिलनि सासे दैदेनगिरि जानानैहाय पावारा बिथांमोनाव थायो। दा आसामाव थां, चिफ मिनिस्टाराव थां, बिथाङाबो बुंगोन BTCआव आंनि पावार गैया होननानैहाय। अब्ला सोरनाव दं पावारालाय? बेबायदि बेनाव फानदायनानैनो बेखौहाय दावरावखौ गायब खालामनो बिथांमोना नाजायो, बेसो आरो। नोंथांमोना नुखाबायना क'क्राझार चिरां खननै गाहाम इन्टारनेट बन्द' जानायखौहाय। मास मोनसे फुराबो जायाखैमोन खोमा दाख्लै दावराव जानाया, कारायगाव जानाया। अब्लानो आरो नै फरेस्टआव ग्रोब जालायबाय, आरो इन्टारनेट बन्द' खालामबावलायबाय। ओमफ्राय बेयावबो जोंनि चिफआ बुंलायबाय आंनियाव पावार गैया। थांनाय बारावबो कारायगाव जाथाय जाब्ला मा बुंदोंमोन? आं मालिक नामा बिनि? नैबायदिसो बुंदों। मानो मालिक नङा जाखो?
सारा बिटिसि ओनसोल बे काउन्सिलखौ सामलायग्रायानो हाग्रामा महिलारि सारानो जानानै दं। अब्ला गाव मालिक नङा होननानै बुंब्ला जागोन नामा? होबथाग्राया पुलिस पावार बाहायनानैहाय बेखौ होबथानाया बिथांमोननि आखायाव दङ। नंगौना नङा? आरो बे सासेया खुगा गागेब मा नाम होनो बेनिया दावराव देख्रेब ना मा होनो दानालसो बियो ओरैबा ओरै माबा गोदाव सोरावसो बुंलागासिनोलाय थाखा जायै जायै गुबुनखौ बदनाम सासे दानालि एजेन्टसो बियो। बिनि खोथायावहाय बिनि गोदै रावावहाय रावबो गोजौ नाङा रायजो राजाफ्रा ओरैनो मोनदांखायबो ओरैनो मोखां नायना सिनायखाय बिथां दानाल सासे बे दावराव देख्रेब ना मा होनो बिथाङा सासे दैदेनगिरि होननानैहाय गनायजाथाव नङा आंनि नुहुरनायावब्ला। नोंथांमोननिब्ला मा? कमेन्ट बक्सआव जनायनो हागोन। आं बांद्राय गोलावबो खोथा बुंनो गोसो गैला। बेखिनियासै दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो जाय मिथियाखै बिथांमोननो शेयार खालामनानै मिथिहोदो। बाय बाय।